भाई हमें अपना जाल मुली खिलाओ। हाँ, अच्छे वाला कितने का होता है? 10-20। हाँ, जो भी है बना दो। हाँ, जाल मुली खाएंगे? खाएंगे बिल्कुल। हेलो गाइस, आरो गोदान मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थालायबाय। दाथ' जोबोद भाइरेल जागासिनो नङा होमबा मोनसे भिडिअ'आ, नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुखाबायबो जानो हानाय। जेबायदि PM मदि, जोंनि भारतनि मदिया माने सासे दखानदारनियाव थांनानै जालमुरि जाहैदों आरोना, जेखौ जोङो मिथिबावो मिक्सार होननानै, मिक्सार एबा जालमुरि दखानदारनाव थांना जाहैदों। जोबोद सादा सिदा, जों जेबायदि थांनानै जायो, फैसा होयो, बेफोरबायदि थांनानै जालमुरि जाहैदों। बिथाङा बुंदों स्पेसियेल जालमुरि बानायना हो होनना। जोंहा न'आव बानायना होदो, जोबोद जादों आरोना। जानानै ओमफ्राय खाथियाव जि दोङो लोगोफोर दङ, बिथां गथ'फोर दङमोन खाथियाव, बिसोरनोबो रानना होदो। जोबोद सादा सिदा थांनानै जादों आरोना। ओमफ्राय आखायाव नुदोंमोन 500, 10 थाखा, 20 थाखा बेफोरबायदि दंमोन। बेसेबां लादो, बेसेबां लायो होनना सोंदो, जोंनियाव 10 थाखा, आंनियाव 10 थाखाखौ होदो। नोंथांमोना आं भिडिअ क्लिप होगोन, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायबा निसय बुजिगोन। आरो नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव मा मोन्दांथि मोनदों, नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय। बानायनो लुबैदोंबा जेबो भाई हमें अपना जाल मुली खिलाओ। हाँ, अच्छे वाला कितने का होता है? 10-20। हाँ, जो भी है बना दो। हाँ, जाल मुली खाएंगे? खाएंगे बिल्कुल खाएंगे। तो कितना 10 रुपए देना है? दुकान में आए सर। हाँ, 10 रुपए देना है। नहीं भाई, ऐसा नहीं। बढ़िया बनाओ। प्याज खाते हैं आप? हाँ? प्याज खाते हैं? आप प्याज खाते हैं, दिमाग नहीं खाते बस। हम तो ये आपका पुरानी चीजें खाने आए हैं। हाँ, अरे यही खाएंगे। हाँ? हाँ, जाल ज्यादा है, कोई बात नहीं, ज्यादा है तो ज्यादा खाएंगे।